लोगोफोर जोंहा नै बेफोर नायफैदों बिथांजों आंजों बिथाङा थांग्रोबाय। हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नै दा जोङो मोनाबिलि समाव एसे मैगं गायनायखौ नायफैदों आरोना बुरै जाहोनजों आलु गायनायखौ नायफैदों लोगोफोर। गोदान बोसोर निउ इयारनि बबे बबे जायगायाव पिकनिक जाखो पार्टि खालामखो एसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। जोंहा गैया न'आवनो फिसा पार्टि जाबाय आरो ओरैनो जेराव गैया होननायनि। स' लोगोफोर नैबेनो आलुआ जों आलु गायनाया बिराद नेचारेलि आरोना। जोङो दुब्लि बारियाव फैनानै बेसरखौबो नायबाय गोसोखौ एकदबारे मोजां मोनो आरोना बिदि आबाद मावनाय जायगायाव फैयोब्ला दुब्लि बारियाव फैयोबा। लोगोफोर निउ इयारनि जेरैथिंबो दामनाय देनाय पार्टि जानायनि मुखुबथार आरोना। गोबां रंजा बाजा खालामदों पार्टि जादों आरोना पिकनिक जादों। दा आरो फैगासिनो दङ मागो फैगासिनो दङ मागो दमासि बेहायबो जोंनि बर' गामि बा आसामाव इण्डियानाव दामनाय देनाय पार्टि जानाय बेरायनाय बायदिसिना सोलिबाय थाखासिगोन। दा बेनो आरो दे माबा बुंदो नै माबा बुंदो बुंनो रोङानोलै बियो जेबो। सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा जंखाय हरनाय बे सल'आसो हिट एभारग्रिन आरोना। गोदोबो हिट दाबो हिट इनावबो हिट माने बेस्ट आरो निउ इयारनि बिग्राय खननाय आरोना। राजिब संगिना मोननि बै समनि एभारग्रिन एलबाम आरोना बिराद सुपार हिट। बेफोर दासिमबो अल इज गल्ड होननाय मोनसे राव दङ आरोना। दानि सल'फोरखौ खाबजाया जाया मोनो आरो गोदोनिया बेस्ट। दुन्दिया देरबाय बेसरा नै बेसरा गोमो ओरैबायदि मस्ट बिउटिफुल नेचारेल प्लेस। बेसरखौ मोसादों जोंहा नै बेफोर नायफैदों बिथांजों आंजों बिथाङा थांग्रोबाय। लोगोफोर माबोरै दं खबर सबर नोंस्रा पिकनिक जादोंना जायाखै? जोंहा नै माबायावनो गोदान बोसोरावनो पिकनिक जायागारा दुब्लियावसो बेरायफैबाय बेसर नायफैदों बिथाङा थांग्रोबाय जोंनाव नै आसला। लोगोफोर जों आलु गायनायखौ नायखांबाय आरोना। ओमफ्राय जों दा न'आव थांनोसै बर' बाजाराव एसे दखान हाबलांसै माबा माबि जानोसै बेनोसै आरो लोगोफोर। भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामदो। ओमफ्राय चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै हारिमु इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेलाव थुनानै अलाव होनानै लादो। बेबायदिनो उननि समाव लाइकबो होना होदो। उननि समाव भिडिअ होयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैनायनि थाखाय। बाय बाय।